माबायदि उन्दुयोनायलाय बिबौदा जेरबा सासे उन्दुयोलै जोंहा बेटाया नायलाय आयो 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 सोल नायलाय मायदि आयो आबौदों उन्दुदों खालि जेबा उन्दुयो बियो जयना ओइ थिखोलबाय आंनियाबो जाबाय आयो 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 बिबौदों मायदि उन्दुदों जेबा जा उन्दुदों jiyan sana cikata आबौदो बाम जादो आलाम उन्दुलायदो आलाय मेगना थाइसे नायनाय बायदि नुयोलै आलाम उन्दुदों आलाय आबौदों लावदुमा जाहा लावदुम लावदुम नङा नोंहा बाबायासो लावदुम होनो apa laudum nenek nungana ki sona totele se totele nungale laudum nङा mana sontowa laudum kena contohnya le laudum ni menga babayasो बुङो kaleng dungलै mail lilam ओइ गुच्चु बाल फैदों हा आबौजों बाम जानो मोनदों मालाय आबौजों बामजा मोनदों ना खले पावतुमा ओके जेफ दैमारि मिस्टर जेफ दैमारि ada handshake lani bela akaya hey hello Jeff दैमारि how are you baby good पार्टियानो गैया खानाया गनानै ओंखारफिनबाय गथ'नो मबाइल हाबजाबाय माबादों थाम्फै अरजादों जि आराम उन्दुदोंलै माबायदि सिङाव नोंना जनाखि ओके पुपु ये बाथियानो गैया बिदि उन्दुनांगौब्रा मानि होनो बबे आखाया गुदु जादों जोंहा जना आनै जना आखाया गुसु जादों आखाया गुसु जाजोब्बाय बेटा बोलो बिथिंनिया गुदुं आबौनि थानायखाय आथिङा बै मा मोननैखौ हमजाबना लादों आथिंखौ हमजाबनानै लादों नन' पिता आथिंखौ नै आसुगुला ओंखारबाय जेजो बिमानोसो लादोंदां खायसेखौ बिमानिसो मोनदां बेबा हले आंनि लादों बिबैनि बिफानि नै बियो एखे आंनियाथ' देन्जार लेथ्रा नै बिबा हले बे आसि नै बिबा बिफानो लाथारदो बिबैनि बिमानो लानाय हेन मोनदों ना जोंनियानो लादोंथाय बेफोरबा जोंनियानोलै सोरनियाजों नोंलाय मायाबा बाबाजों दाउ बायदि आबौ बायदि दादि बायदि मामि बायदि नुयो आनै बायदिबो नुयो बे मुसुगुर गैयाथ' आनैनि लाखादोंना नों आनै गावदांनि लादोंना आनै गावदांनि लादों गुरु खायलेंलें खायलेंलें लाजादों आबौदों ए खायलेंसो सिनबावबाय Ania ditap kamu pupe Bak
Anya ditap kamdang. Ei. Jara mono ieu reinane kimpun ba. Ulinane massage kamba ala mono. Ting. Right, nakam hodongलै आबैया. Alay, nakamno hodongलै आबैया नोंनि मुसुगुलखो. Alay, बोखामनो होदों. Alay, खामनो होदों. आबै लावगिया. आबै खिंख्रिया. आबै खिंख्रिया. नोंखो मुसुगुलखो किमोनबा. Alay, खामनो होदों. Alay, खामनो होदों. मोजां जानायनि. नै आखाया गुसुथार जाबाय बेना. आगसि सेन्टिक लानोसै नामा? Hello, Mr. Jeff. मा खालामदों? नोङो उन्दुनाय? नोंना sleeping. नों खालि sleepल' लोङो नामा? हा? जानाय, खिनाय, हासुनाय, उन्दुनाय? खालि? याय? बेसेबां उन्दुसिगोनलै? उन्दुआलै बेसेबां उन्दुबाथाय दाननो सिखारो. खायलें उन्दुदों. खायलें पेपालि. देनां नोङो आबैनियाव फैसा हरलै होनगोन. फैसा हरलै आबै. बाबाय जानो. चक्लेट जानो. होननानै बिगोन नोङो आबैनियाव. बिखागोन बियो. बिखागोन खोथा गैया. खम बिबैखो गुवाहाटीनिफ्राय बाला आबैहाय नों खम सिखारलायगोन न'. गुवाहाटीयाव थांनो हागोन ना हाला? बै टाइमाव न'. आबै बाबाय होननानै आबै बिस्कुट आबै 10 थाखा हरलाय होनना बिना जागोन नोङो. 20 थाखा हरलाय होनना बिना जागोन नोङो. इया जालालै. बिबैया थाबायना जाहैगोन ना गैला? सोर? बिबैया. बै टाइमाव? बे रोङाखै रोंनाय. फैसा बिनो रोंनाय माबायाव. अबेलाय नुदों फैसा गैया. फैसा होनना रायजाबा आंखौ. कारेन्ट हायबाय बाजै? कारेन्ट हायबाय? आयु जंगलबारिस्रा. हनै बाजै. जंगलबालि. ना कारेन्ट गैयामोन थांबायमोन. कारेन्ट गैयामोन दा थांबायमोन. हायबायब्रा दायो. जाहा गय फोरानदों बाबाया. र' नै हाग्रा दुजोब्बायहाय नै. हाग्रायानो दुजोब्बाय जोंहा. नै बाबाया मालाय गय फोरानदों. गयखौ फाननानै माबागोननो मा होनगोन अमा बायगोननो बाबाया अमा बायनो नागिरदों. ओमफ्राय आधा जाखाबाय आधा मना जाखाबाय. गया फोराननाया एसे दामा बुरजा जायोना. ओमफ्राय माइबो लामबाय आरो माइरं जोब्बायना जोंहा दिनैबायथ' माइ लामबाय. माइ लामनानै दाहि सौनो लांसै मिलाव. आं न'आवसो दंफायो आरो. एदावदो. बिब' फिसौ उन्दुनायखौनो एदावलालाय मा लाब जानो दा. उन्दुनायखौनो खुगा जालायबायलै. ओरै खालाम. दंहानिया बिमाया ए ओरै होननानै बिदि खालामबाय थायोनो. हजोंनिया जना सिखारदो मोना उमबाय थायो नोङो. आबौआबो नायनो लुगैसोदोंनो. हा? अमानि बिबौआ नायनो लुगैसोदोंनो. गोरलैयावलाय नुबाय. देरना नुवाखैना.
ang untutulay aja bye bye nanda sona kia cing bye bye tata legapel tata aboman tata adiman na ale ang det banai bau dei han ang det banai pe thapo dei ani ni utba hande sona de kai kutut bai chunaki bye bye